सार जोंनियाथ' थानोनो हाया सावथालनि बर्डारखा गाव हरबानो जोंनाव नांफैयो बेनिखायनो जोङो गिनानै बाहाय खारबोदों आरो बिसास खाथि जाबा सारमोनहा नायनो हागौ बिसास खाथि जाबा थांनानैबो नायनो हागौ खय न'खर फैदों बेहाय जोङो ओरैजाय साहाजोंहाय जोंनि बर्डारनिफ्राय जोङो बुरजा जायो बाहाय जोंनिया निजोरा भारा होनो ओमफ्राय आमिन भाराबो दङ ओमफ्राय ओरै लंका भारा गलसिं भारा उदालगुरि माब्ला फैया मैया फैदों जों मैया फुंनिफ्रायनो जादों बे घटनाया मोनायाव बेयाव थाबाय जोङो मोनायाव बाहाय गोदाव सोराव फिसाफोरखौ लानानै थानांदों रिफारबो गैया जानायाथ' नै मोनायाव जानायबो जोङो दासिमबो जेबो गैया रावबो एमएलएबो नायफैयाखै रावबो नायफैयाखै जोंखौ दाबो जोङो हरसे निर जानांदों सिट जानांदों लोमजानाय दं जोंहाथ' बर' राजा दङ ना बेबस्था होफैयाखै जोंनो जों बर' राजाया जोंखौ नायफैनांसिगौ ना दा जोंहा फिफा हिसाबै जोंखौ अनसायफैनांसिगौ ना दा मानो दासिमबो अनसायफैयाखै जोंखौ फिसा फिसौ लानानै बहरनांगौ जोंहा दा उन्दैफ्रा स्कुल हाबनाय दङ सार जोंनियाथ' थानोनो हाया सावथालनि बर्डारखा गाव हरबानो जोंनाव नांफैयो बेनिखायनो जोङो गिनानै बाहाय खारबोदों आरो बिसास खाथि जाबा सारमोनहा नायनो हागौ बिसास खाथि जाबा थांनानैबो नायनो हागौ खय न'खर फैदों बेहाय जोङो ओरैजाय साहाजोंहाय जोंनि बर्डारनिफ्राय जोङो बुरजा जायो बाहाय जोंनिया निजोरा भारा होनो ओमफ्राय आमिन भाराबो दङ ओमफ्राय ओरै लंका भारा गलसिं भारा उदालगुरि माब्ला फैया मैया फैदों जों मैया फुंनिफ्रायनो जादों बे घटनाया मोनायाव बेयाव थाबाय जोङो मोनायाव बाहाय गोदाव सोराव फिसाफोरखौ लानानै थानांदों रिफारबो गैया जानायाथ' नै मोनायाव जानायबो जोङो दासिमबो जेबो गैया रावबो एमएलएबो नायफैयाखै रावबो नायफैयाखै जोंखौ दाबो जोङो हरसे निर जानांदों सिट जानांदों लोमजानाय दं जोंहाथ' बर' राजा दङ ना बेबस्था होफैयाखै जोंनो जों बर' राजाया जोंखौ नायफैनांसिगौ ना दा जोंहा फिफा हिसाबै जोंखौ अनसायफैनांसिगौ ना दा मानो दासिमबो अनसायफैयाखै जोंखौ फिसा फिसौ लानानै बहरनांगौ जोंहा दा उन्दैफ्रा स्कुल हाबनाय दङ